बाथौ धोरोमनि गाहाय नेहाथारि जानानै आघोन फोरबोनि जासिग्रोबाय। जों दिनै ओंखाम गोरलै जानाय फोरबो बे फोरबोखौ सानसेनि हाबाफारि लानानै बिबारि गामिनि गोथार बाथौ थानसालियाव दरब्रै गामिनि बानजायनायाव सेरेन दालांगुरि, देकापां, बालाबारि, बिबारि आरो बिबारि तेजपुरिया बे दरब्रै गामिनि बानजायनायाव गाजा गोमजायै खुंफुंदों। बेवहाय जों हाबाफारि हिसाबै फुंनिफ्रायनो फिरफिला बिरजेननायनिफ्राय लानानै गोथैसि बावनाय आरो उन्दै उन्दै गेजेर फरायसालिनि फरायसुला फरायसुलिफोरखौ सोंथि सोंनाय बादायलायनाय, धोरोमारि गौथुमनि सायाव धोरोम फोरबोफोरनि सायाव नोजोर बोनानै सोंनाय फिननाय बे हाबाफारिखौ लादों। बेनि गेजेरजों जों दिनै फुंखा सुबुं महरै मोननो हादोंमोन जोंनिनो मोनसे समनि बारग' आफादगिरि मानाव गेदेर बाबुल दैमारि सार आरो जोंनि माइनाव आफादनि सिमेन्ट बेंक दुलाराय बाथौ गौथुमनिनो मानाव गेदेर मुस्रिमा मन्जुला बर' बिथांमोनखौ जों मोननो हादों। जोङो जा साननानै फोरबोखौ फालिनाय जादों। दिनै जोङो फोरबोखौ गामि गामि दावबायदिंनानै खुंनायनि गुबै जाहोनानो जाबाय जोंनि फोरबोखौ खौसेथि खालामनो थाखाय, जोंनि नेम निथिखौ गोख्रोंभाबै मोनसे एबा दोंसे लामाजों लांनो थाखाय जों दिनै गामि गामि दावबायदिंनानै बे फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। आरो बे आघोन फोरबोखौ गोदो गोदायनिफ्रायनो जाबोयोब्लाबो दिनैनि दिनाव दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ थान्दैनि गेजेरजों जाखिनि नेम निथि होदों बेखौ लानानै जोङो गाजा गोमजायै फालिनाय जायो। आरो जोङो ओंखाम गोरलै जानाय फोरबोआव जाखिनि नेम निथि दं बेखौ बयबो रायजो राजानो दिन्थिनायजों लोगोसे गाजा गोमजायै फालिनाय जायो। आरो लोगोसे बेखौ बुंनांगोन जों आघोन फोरबोखौ आघोन दाननि 1 खालारनिफ्राय माइ बिजौ लायजेननायनिफ्राय जागायनानै 9 खालारनि सिगां जों फोजोबनानै आघोन दाननि 9 खालाराव जोङो जयैनो गं 66 गामिनि बयबो रायजो राजाया बाथौ गोथार थानसालियाव बे आघोन फोरबोखौ बयबो फालियो। आरो जों दिनै बेवहाय गाजा गोमजा खुंनायाव गं 66 गामिनि बाथौसा बिथांमोनखौ हांख्रायनानै बे बिबारि बाथौ थानसालियाव गाजा गोमजायै बे आघोन फोरबोखौ खुंनाय जादों। गोजोननाय थाबाय। दानिया फैदो समायना बसुमतारी सत्तरसिम बयारि दानिया बेखौ लाखिनो थाखाय जोङो होखानाय जादोंमोन। जोंनो बाथौ समायना मिथिंगाया सफैगोन सिगाङाव बेनानो माइक्र'फन हरदोलाय माइक्र'फन गंसे हर समायना मिलायनायबो नङा आइनो माबा जोङो मालायनो हरनो हानाय नङा। समायनानि बिमा मा नाम दे नाम खिथानाय फिसालानिया मा क्लासाव फरायो? फिसाजोआ मा क्लासाव फरायो? फरायबाव दे मोजाङै। आरोबाव जों लिंहरबावगोन बे प्राइजखौ जों लानानै आरो गिदिंबावगोन। गोजोननाय थाबाय।